हाय सनाफोर, आं दिनै नोंसोरनो मोनसे गोदान आयदा लाना फैदों। बे आयदायानो जाहैबाय नोंसोरो आसामनि हाग्रामाफोरनि मुंखौ मिथियोना? जुदि मिथियाब्ला मोनसे खामानि मावलायनोसै दिनै ना सनाफोरना। आं दिनै दोंसे मेथाइ रोजाबबावनोसै। बे मेथाइखौ नोंसोरो आंजों रोजाबफायोब्ला आसामाव जेसांखिनि हाग्रामा दं बे हाग्रामानि मुंखौ नोंसोर सनाफोरा फारि फारि मिथिलांगोन। बेनिखाय दिनै आंजों रोजाबफादो सनाफोर दे। दानिया जागायनोसै। आसामनि हाग्रामा, आसामनि हाग्रामा, गेजेर गेजेर फै बेरायहैनि। अरां, मानास, चक्रशिला, पबितरा, रायमना, गिबन, काजिरङा, रायमना, गिबन, काजिरङा। आसामनि हाग्रामा, आसामनि हाग्रामा, गेजेर गेजेर फै बेरायहैनि। अरां, मानास, चक्रशिला, पबितरा, रायमना, गिबन, काजिरङा, रायमना, गिबन, काजिरङा। दानिया सनाफोर मिथिबायना आसामाव जेसांखिनि हाग्रामा दं बे मेथाइयावनो हाबजोबना दं। नोंसोरथ' मिथियो बा बिजाबाव मोनो, थेवबो गोसो लाखिनो हाया नङा होमबा सनाफोर? दिनै आं जाबायदि मेथाइ रोजाबबाय बे मेथाइयावनो गासै हाग्रामा बा इंराजियाव फरेस्ट होनना बुङोना, जिब जुनार थायो। गान्दा, मै, मोसा, मैदेर, आसामनि थसे गङारि गान्दा, मुलुगावनो बिखातना, मुलुगावनो मुंदांखासिन थसेल' गं गोनां गान्दाया जोंनि आसामावनो दं। बहा दं? काजिरङा। गासै जुनारनि गङाथ' थनै ना, किन्तु सोमोनांथाव थसेल' गोनां गं गोनां गान्दा जोंनि आसामाव दं, काजिरङायाव। दानिया नोंसोर मिथिबाय बे मेथाइनि गेजेरजों। अराङा जोंनि आसामावनो दं। मानास दङ, चक्रशिला दङ, पबितरा, गिबन, काजिरङा, रायमना। दा रायमनाया नेसनेल पार्क हिसाबै गनायथि मोनबायना जोंनि भारत सरकारनिफ्राय। रायमनाया गोदानै मोनसे नेसनेल पार्क बा हारिमायारि हाग्रामा हिसाबै गनायथि मोनबाय। नै दाखालिबावसो रादाबफोराव मोनगासिनो दंना। बेनिखाय नैबे आं दिनै जा मेथाइ रोजाबबाय बे मेथाइखौ नोंसोरो सर' खालामबाय था, अब्लानो आसामनि गासै हाग्रामा फरेस्टनि मुंफोरा नोंसोरनि मेलेमाव रोखा रोखा सेभ जाना थागोन। मिथिबायना? आदसा सनाफोर, दिनै बेखिनियावनो थाथ'थोसै बेखिनियावनो ना मेथाइ रोजाबबावनांगौ? आदसा गाबोन रोजाबगोन दे, गाबोन आरो मोजां आयदा लाना फैगोन। बाय सनाफोर।